आफा दाखालि थांनांगौआवबो थाङासै मालाथो थांगोन? थांगोन आयै आं साननैसो उनावनो थांफिनसिगोन। दे फिसा नों माला थाङो थांदो। औ दे आयै आं दसे बिबारि मोननाव थांनानै फैनि। फिसा हा बेखौलाय गैखायै मानसिखौलाय मानोथो रायखांबावखो? बावफ्लाङोलै आयै मानोना आं उन्दै समनिफ्रायनो गेलेबोनो मोननायथ'। दे थाब फै फिसा। जागोन दे आयै। खामानियानो एथ्रासैब्रा बे आगै जिरख'नायाबो दैखौ दाबो लाबोआसै। रागानो नैबे माहाजोननि फिसालानिफ्राय खावनाय इयारफनखौ दामनानै एसे बरिया मेव मेव आगै मेव मेव गुलदुम गालदाम आगै दुलदुम दालदाम गोसोआ गोरबोआ माबा माबि जायो सना नोंखौ नुयोब्ला आंहा गोसोआ गोरबोआ माबा माबि जायो सना नोंखौ नुयोब्ला मेव मेव आगै मेव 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 आगै मेव मेव लोंहोमारबायलै बे फाग्ला बिथिं जायो नामाब्रा? फाग्लाया ओइ फाग्ला बासिराम दैया नै बे फाग्लाया खोनायाबो बेखौ हाथरजों खुबैनां। ओइ ओइ सोरबा थरबाव दं नांगौ नामा? ए फाग्लि नोंसो आंलाय बेखौनो माखौथ' मोसाबाय थाया गान गैया बाल गैयानो। गान गैया जाबाय नै नुवाखै नोङो माहाजोननि फिसालानि मिथिगौ नोङो खावनानै लाबोदों खोनासंनो। खोनासङा मा एफा खराब्रा नै जिरख'नाय बैसोआबो जाबाय बेखायनो देग्लाय लानोसै आङो। लाजाबो आंहा गामियाव गोसोथोनाय दंखायो। नंगौना नङाब्रा? नोंगौहाय बिफाया गावब्राखा। न' फाग्ला दैया लोंदो। लोङालां नों दै होनायखौ। ओइ फाग्ला ओरैनोसो बुंदा न' दैया लोंदो। नों मारगौ दा आंलाय बेखौनो बोरैबासो नुबायमोन। हे फाग्ला लाजिनोबो रोङा। Nơi anh Mượn. Ayong. नोंथाङाबोथ' देग्लाय गलांगोनलै आयं। ओलै आयं देग्लाय बोसोरसेखौ थाबोदों आयं। नांगौब्ला नोंसिनि जुलिखौ आंनो खालामना होनोसै। जुलि जागोन आयं। दे जासिगोन दे बिदिब्ला आयंमोन नोंसोर नोंसिनि खामानिखौ मावबाय थादो आं थांसै टाइमाबो जाबाय नै आंहा। जागोन दे आयं। जुलि मोनखानांसिगोन माथो। माखौबा फाग्लिया नोंजोंनो आंजोंनो जुलिया जाथारगोन नोंजोंनो आंजोंनो जेबोला सफैफिनगोन आं बदलनाय
रायजोआ अ जेबोला सफैफिनगोन आं बड'लेण्ड रायजोआ जुलि जुलिया जाथारगोन आइ समफोरा आब' बिबार फैयोनो हा फैथोंसै गोबावबो जाबाय गुमै फैफायानो आयै खोरोमनो मिन्थिहोनो नाङा नङाबा खोरोमा मिन्थिबा मा जागोनथाय जायगानि मानसिया खि मिन्थिया जासि थागोन बियो मेगनाव मोदै खुगायाव खदै दे आइ ओंखाम संहैदो थां जागोन दे आयै आद्रासो थाबाय माथो जोंनि सिमाना आद्रासो थाबाय माथो जोंनि मिजिंआ माबा गैया बादि मोनखोमानो आंनि बे जिउआव माबा गैया बादि मोनखोमानो आंनि बे जिउआ आद्रासो थाबाय माथो जोंनि सिमाना आद्रासो थाबाय माथो जोंनि मिजिंआ नोंबो होबायमोन आंबो होबायमोन गोसोनि साननायखौ फोरमायलायबायमोन नोंबो होबायमोन आंबो होबायमोन गोसोनि साननायखौ फोरमायलायबायमोन नोंबो आंबो जों दिनै लानांबाय दाहा नोंबो आंबो जों सानैबो आं मासुर नांबाय आदा खोरोम नों बेवहायसो मा खालामदों मा नों दुखुसो जादों औ गलापि नाथाय मानो खोरोम नों बुं गलापि सैथोखौनो बुंगोन होननानै नाथाय मानो बुजिस' हायासै आङो जागोन दे बुं गलापि बिबारिया बबाव हाबा जादों मा नों मा बुंदों नोंसोर आंखौ थगायनानै दोनबाय गलापि खोरोम जोंनिनो गोरोन्थि जाबाय जों नोंखौ फरायनायाव गाज्रि जाजानो गिनानै थगायनानै दोनदोंमोन आब'खौ गावनि क्लासनि मोजां मोननाया नोंखौ फैनाय खोनानानै खावनानै लांफैयो मा नाथाय बिबारिया गुबुन मोजां मोननाय दंबावो आं मालाबाबो सानाखैमोन नाथाय बियो आंनि गोसोआव हाजासे दावदाब गालांबाय आं सानाखैमोन बिखौ बिदि होनना आं बिखौ
हाजासे फोथायबोदोंमोन। खोरोम बास जाबाय गलापि। गलापि आं गाबोनहाय हस्टेलाव थांफिनसिगोन। बिबारिनि महरखौ नुलांबा गोजोनगौमोन खोमा। खोरोम गोसोखौ लोरबां दाला। थाथ'दो गलापि। आंनि गोसोनि दावदाबखौ सोर बुजिनो गलापि। थाथ'दो गलापि। खोरोम नों आंखौ बिदि होननानै दाबावगारलां। आयै आं थांसै गासिबो जगार जाजोबखाबाय दा। र' फिसा बेगा गासिबो सोजोबखाबाय आं। मोजाङै थां फिसा। जागोन आयै। लामायाबो जि गाज्रि जाबायब्रा बिदिजों बोरै बाइक लानो सानबाबो जाला। है जाथारलालै नै लामायाबो सिथाबो जाथारला नै। ए फिसाया थांनो ओंखारबाय। औ आफा। दे फिसा मोजाङै थांदो। जागोन दे आयै आरो आफा थाथ'दो। दे फिसा थांदो दे। सोर नोंसोरलाय मा खालामनांगौ नोंसोरलाय बेगा लाबो। अया सम मोनबोलायबाय दिनै सानसेनाव। साबगोम आरे बेलाय सोर जाखो? बेनो बेखौनो दासो। गोख्रै हर बेगा नङाब्ला। आरे सोर नोंलाय? बबेनि जायगानि नोंलाय? गेस्ट हाउसआव दालाव फैदों बाहाय। जों मालाबा मोनखानाय जिनिसखौ नोंनि आखायाव हरफिनगोन नामा? औ जों मालाबा हरफिनगोन नामा बेखौ? ओइ आंबो नोंसोरखौ गिनानै थाग्रा नङा। माब्लाबाबो आंनो बेगा हरफिन नङाब्ला नोंसोरबो थैगोन नङाब्ला आंबो थैगोन। सिगारेट गारियाथ' गावसो गावनो मा? बारा मोनथिबाय। गोमोदों। होसो बेटाखौ।
दाबो फैयाखै नों बेगावथ आं थैनो ना नोंसोर थैनो बेग नांगौबा नैबे जायगायाव आंजों नांनानै लां जुदि नांनो हायाब्ला बे बेगा जोंनि जुदि नों देरहायोब्ला बे बेगा नोंनि जागोन याय नोंनि गेसाव खुगानि रावखौ खोनासंनो बाबाय आंबो रावनिबो गेजेन नङा नांगौबा नांनानै लांगोन याय याय हो आ याय होय हो याय याय थै नों साला सैमा बेयावनो थौ बे बेगा लाबो बिबारे आं नोंखौ आंनि मेगनजों खनसे नुलांबा गोजोनगौमोन बिबारे गलाफि
आंखौ निमाहा होदो आं नोंखौ बे जोनोमाव आंनि खालामनो हानाय नंला आंखौ निमाहा होदो आयै आरो आफा गलापि Ayong, Ayong. Ayong, मा जाखो आयं? औ औ आयं आयं आदा खोरोमा एक्सिडेन्टजों गैलानो मा? आयै फिसा आं मोजाङै थांनो थिनखादोंमोन आयै मा जानांगौ मा जाहैखो फिसा र' बिमा नोंसोर सिन्था खालामनाय नङा आं थांना थांना फैबाय दे दसे मबाइलानो आंखौ गोसो थोजेननो फोरोंदों मबाइलानो आंखौ लोगो हेलौ खोरोमा एक्सिडेन्ट थैबायनो मा एक्सिडेन्ट थैबायनो खोरोमा गलापि रथ' बहा थांना नोंलाय आदा आं खोरोमखौ नायनो खोरोमा बहा दं बेखौथ' पुलिसफ्रा थानायाव लांबाय पसन्द खालामनो थाखाय आंबो दासो बेनिफ्राय फैदों आयंआबो बिसोरजों थांफानानै दङ मा खोरोम गलापि रथ' गलापि रथ'